दिनैहाय हरिसिंगा समष्टि ब्लकआवहाय जोङो 100 वुमेन इंटरेक्शन प्रोग्राम लानाय जादोंमोन। बाहाय 100 आइजोखौ जोङो टारगेट लानानै थांखि लानानै नैबे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। किन्तु जोबोद गोजोननाय मोनदों, गोसोआबो गोग्गानाय मोनदों। 100नि जायगायाव गोबां आइजोफ्रा 100नि बहुत बारा बाहाय पुरा न'आनो कमिउनिटी हलानो बुंजोबनाय सिबां आइजोफ्रा बाहागो लानायखौ जोङो जोबोद गोसोखौ गोग्गानाय मोनदों आरो। थारैनो दिनैहाय 500 सो जागौमोन। 500 जों 100 लिंनायाव 100 लिंनायाव जोङो 550-600 बिदि जन आइजोआ बाहाय नुजाफैदों आरो गोबाङानो बिराद मोजाङै सावरायदों, डिसकास खालामदों, इंटरेक्शन खालामदों। जोङो बाहाय आइजो जौगानायनि माने गोबां टपिकखौ लानानै रायलायदोंमोन जोङो आइजो जौगानायनि खोथा। जोंनि दानि UPPL सरकार दिनै एलायन्सआव BJP दङबाबो जोंनि नैबे प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा बेवहाय मा आइजोफोरनि जौगानायनि पलिसि लादों, मा फ्लेगशिप स्किम लादों, बेनि खोथाखौबो जोङो सावरायदों। आरो लोगोसे जोङो आइजो जानानै समाज बिथिङाव मारैहाय जोङो आवगायलांनांगौ, मारैहाय जोङो जायगा लानांगौ, बा रांखान्थि बिथिङाव मारै जोङो गोख्रों जानांगौ, राजनिथि बिथिङाव जों मारैहाय गोख्रों जानांगौ, बाहागो लानांगौ। राजनिथिक बिथिङाव जोङो बाहागो लानो हायोबासो जोङो गोबां पलिसि मेकिंआवबो बाहागो लानो मोनो। जोङो कन्स्टिटिउशनेल राइट्स, जोंनि लेगेल राइट्स बेफोरखौबो जोङो सावरायदों। आइजो जानानै जोङो मारैहाय जोंनि गेजेरावहाय कारापसनखौ फोजोबनानै, बा जोंनि गेजेरावहाय जे जोंनि आइजोफोरनि जौगानायनि हेंथा, जेनेबा उन्दै समावनो हाबा जानाय बा ड्राग्स एडिक्शनखौ मारैहाय जोंनि समाजनिफ्राय जोङो बोस्रांनो हायो, बेखौबो जोङो सावरायदों। आरो गोबां आइजोफ्रानो बाहागो लादों, गावसोरबो माने गोबां खोथा गावसिनि गोसो सिङावहाय मा दङ बेखौबो जोंनो खोन्थादों, बुंफ्रुना होदों। आरो गोबां साजेशनखौ जोङो मोजां मोनदों। आरो बेफोर साजेशनखौ जोङो माने गोजौआव लांनानै जोंनि दैदेनगिरि बिथिंमोननि माने प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंनि दैदेनगिरि जोङो हाइ कामान्डनो जाहाथे जोङो गभर्नमेन्टआव जाहाथे जोङो मारैहाय फेसिलिटेट खालामनो हायो, खोन्थाहैनो हायो, बेखौ जोङो आखायाव लादों। आरो ससियेल वेलफेयार स्किम्सनिफ्राय गोबां माइन'रिटि बिथिंनिफ्रायबो आदिबासि आरो जोंनि बर', राभा, बा जोंनि असमिया, बेंगलि कमिउनिटिनिफ्रायबो गावसिनि स्कुलनि खोथाखौ सावरायदों, आंगनबादिनि खोथाखौ सावरायदों, सेल्फ हेल्प ग्रुपआवहाय मा ट्रेनिंखौ लाबोयोबा मोजां जागोन। आरो ट्रेनिं लानो जोबोद गोसो बयबो, खालि माने नैबे माइनाव सोरां बिथांखियाव जे बे 75,000नि जे अनसुंथाइ मोनदों, बाहाय थाबथानानै थानो गोसो जायाखै बयबो। 1000 माने पति जानो गोसो जायाखै बयबो। आरो जाहाथे गोख्रों जायो, लाखपतिसिम मारै सहैनो हायो, ट्रेनिं लानानै प्रफेशनेलि मारैहाय जाहाथे दाउखौ फिसिनो हायो, अमाखौ फिसिनो हायो, बोरमाखौ फिसिनो हायो, बा जोङो जि दानो हायो। दाथ' जोंनि गावनि गोनांथिखौल' नोजोर बोनानै जोङो खामानि मावनाय जायो। खिन्थु दिनैनि सावरायमेलावहाय जोङो हरिसिंगानि आइजोफोरनिफ्राय बेखौनो मिथिदों जे बिथांमोनहा माने बे हरिसिंगानिफ्राय बिथांमोना उदालगुरियाव गारि गाखोनानैबो ट्रेनिं लाहैयो। दिनैहाय जे बे गावसिनि टेलेन्ट, स्किल बा गावसिनि रोंगौथिखौ माने फेहेरनो नागिरदों, बिनि गोसो गुदुंखौ जोङो नुदों। आरो बिथांमोनहा दिनैहाय गावनि दानाय लुनाय बेहायल' ट्रेनिं लानानै बाहायल' दोननो नागिराखै, बिथांमोनहा मुलुग दरबारसिम, बिश्व दरबारसिम लांनायनि खोथाखौ दिनै सावरायलायनाय जादों। ओरैनो बिटिआर सुक्तियावथ' मोननै सिटआहाय जे बे बिटिआरनि सुक्तियाव जोंना बेनि इमप्लिमेन्टेसनाबो जागासिनो दङ। आरो बेहायथ' जोंना मोननै सिटआ वुमेन रिजार्भेशनानो दंखायो। आरो बेनि बादैबो जुदि जोंहा रोंगौथि दङबा, जोंहा जुदि केपासिटि दङबा, बा जोंहा जुदि माने गोसो दङबा, जोंहा फुल्लि राइट दङ जाहाथे जोंहाबो जे सिटखौ जोंहा मोननांगौ। बिनि आरो दाथ' वुमेन रिजार्भेशन बिलआबो पास जाखाबाय। बे हिसाबैनो जोंनाबो बे फल'आप जाहैगोन। आरो बेनो एखेलगेयैनो बेबो फल'आप जाहैगोन। बे जे रिजार्भेशन बिलावहाय जेसेबां पार्सेन्टेज मोनो, जोंनि बिटिआरआवबो बेखिनि पार्सेन्टेजखौ मोनगोन। आरो जोंनि बिटिआर सुक्तियावथ' मोननै सिटआ रिजार्भेशनानो दंखायो आइजोफोरनि थाखाय। बे लासै लासै दाबो इन दा प्रसेस अफ मेकिं जागासिनो दङ, खामानिया जागासिनो दङ। सिस्टेमाव लाबोनो थाखाय एसे सम लायो। जेसेबांखिनि बिटिआर सुक्तिनि जे क्लज दङ, बे हिसाबै गामि सोसननायाथ' जाबाय। आरो गामि सोसनखांनायनि उनावहाय जे माने एडमिनिस्ट्रेसननि जे स्मुथलि फांसनिं जानांगौ, बिनि प्रसेसा दाबो मेकानिजमा जागासिनो दङ। आरो बे मोजाङैनो
बे मेकानिजमा सिस्टेमाव फैगोन आरो मोजाङैनो मोजां बियो इमप्लिमेन्टेसन प्रसेसआव फैगोन हाबगोन जोङो जोबोद कंग्रेचुलेसन हरो बयहाबो आन्दलन खालामबोदोंमोन आन्दलना डिकेट्स जयैनो ज' आन्दलन खालामदों सनितपुरनि रायजो राजायाबो दिल्ली दरबारसिम थांदों जेब्लाबो आन्दलनाव थाफादों आरो बिथांमोना जे लुबैनाय दंमोन बिथांमोनहा जोबोद गोसो सिङावहाय आग्रह दंमोन जों माला बड'लेण्डआव हाबनो मोनगोन होननानै दिनै सिमायाव हाबबाय बड'लेण्डआव हाबबाय बिथांमोनखौ जोङो साबायखरबो बावदों आरो हामलायनायबो बावदों आरो फैगौ समाव ज'यैनो जोङो मोजाङै बड'लेण्ड ओनसोलखौ जौगा होनो हागोन बे सिमांखौ माने जोङो दाना सिमांखौ जोङो ज'यैनो नुनानै जोङो सिमांखौ थार मोगथाङाव लाबोनो थाखाय जोङो बयबो माने आखाइ हमलायनानै जोङो खामानि मावगोन आरो जोङो जोंनि जे थांखि सिमां बेहाय जोङो सहैथारगोन थांखिसिम जों सहैथारगोन जोबोद गोजोननाय मोनदों मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा जोंखौ जेरै आदेश होदों बेबायदिनो जोङो जायगा बियाबाव थांनानै जोङो बिथांमोननिफ्राय सावरायदों रायलायदों जे बिथांमोना जोंनि सरकार सालायबाय थानाय समाव माबायदि बिथांमोना स्किमानो जा बा माबायदि खामानि सोलिगासिनो बेवहाय बिथांमोना गोजोननाय दंना गैया फार्स्ट खोथा बेसो आरो बेखौ लानानै बिनि उनाव जोङो फैगौ समाव जोङो बोरैहाय जोङो समाजखौ मोजां दालांनायनि थाखाय मोजां आसनि लानायनि गेजेरजों बा बिथांमोनखौ जोङो बोरैहाय मोजां बिथिङाव लांनो हागोन बेनि थाखाय जोङो बेबायदि 100 इन्टेलेक्सुवेल वमेन मिटखौ लानाय जादों आरो बेवहाय जोङो नुदों गोबां बिथिंनिफ्राय बिथांमोना फैदो सोरबाया भेन्सार स्कुलनि टिचार आरो सोरबाया रिटायार जानाय टिचार लोगोसे आंगनबादि वार्कारानो जा आरो लोगोसे राइटार बिथांमोना फैदों आरो बिथांमोननि जे गोसोआव थानाय साजेसन बेखौ बिथांमोना होदो जों बिनिफ्राय जोङो मिन्थिनो हायो जे गोबां बिथिङावनो जोंहा मानसिफोरा खामानि मावनानै दङ नाथाय समाजखौ जोङो जौगाहोनो थाखाय बिथांमोना जेरै लोब फैनानै जोंखौ सापर्ट खालामदों बेसो गिदिर बाथ्रा आरो जों बिनि थाखाय बिथांमोनखौ जोङो माने मोजां मोनदों हामग्लायनाय जासिदों मानो होनोब्ला समाजखौ मोजाङै फोसावलांनो थाखाय बिथांमोना जि खामानियानो मावा मानो बिथांमोना जाहाथे सरकार सालायबोनाय थानाय समाव बिथांमोननि जि साजेसन मोजां पजिटिभ भाइब्स बेखौ जाहाथे जोंखौ बुंनायनि गेजेरजों जों आरोबाव जाहाथे डेभेलपमेन्टखौ दिन्थिलांनायनि गेजेरजों रायजोजों थानानै जों मोजां खामानि मावलांनो हायो बिनि थाखाय जेरै बिथांमोना मदद होदों बिनि थाखाय आं बिथांमोना साबायखर जासिदों